खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ फार्स्टआव गिबियाव गोजोन मोनाबिलि जासिबाय आरो आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरबाय। नोंथांमोना दायो जुदि भिडिअखौ नायदोंब्ला जुदि लाइभआव थायाखैब्लाबो आं नोंथांमोनखौ बुङो बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय। आरो लोगोसे आं मोनसे बाथ्रा बेखौबो क्लियार खालामनो सानो नोंथांमोना आंनाव कल खालामनानै सोंहरबाय थायो आदा नों भिडिअखौ आपल'ड खालामोबा नटिफिकेसन मानो जोंनियाव फैया माने जों मानो नुवा जों मानो दाना नोंनि भिडिअखौ नुवा बेबायदि होनबाय थायो। स' आं बिथांमोनखौ बुंनो सानग्रोयो सिगाङाव फार्स्टआवहाय बिथांमोनखौ बुंनो सानग्रोयो बेनोखि नोंथांमोना जेब्ला बै चेनेलखौ साबसक्राइब खालामोना बिनि खनायाव जे बेल आइकन दंना बे बेल आइकनखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो गोजौआवहाय अलखौ दाबायना हो अब्लानो आं जुदि भिडिअ आपल'ड खालामगोन ना अब्ला बेवहाय सहैगोन। दिनै बिराद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव आं गोबां आं बिनि सोमोन्दै बुंखाबाय अराय सम अब्लाबो आं बुंबावगोन दिनै गथ'फ्रा सासे मानसि हिन्जावसायानो जा सोरबा हौवासायानो जा फासि नांनानै थैगासिनो दङ। खोनासं खोथाखौ मोजाङै नोंथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो दंब्ला अन्नानै शेयार खालाम जाहाथे बयबो बर' हारिनि मानसिफ्रा बे बाथ्राखौ बुजियो। अके आं लाइभआवनो बुंसै आङो नोंथांमोना भिडिअखौ जेसेबां हायो स्टेटासाव होयोना वाट्सएप स्टेटास होयोना मायो आं मिथिया जास्ट शेयार खालामनांगौ जाहाथे बयबो नुजोबनायनि। खोनाबायना रायजो राजाफोर आं दिनै माखासे बाथ्रा बुंनो सानदों जों बेफोर एफेक्ट जानाय गथ' उन्दै बिसोरो मोजां मोनलायनायनि गेजेरावबो जानो हागौ। अके सोरबा फाइनान्सियेल प्रब्लेमनि गेजेराव जानो हागौ मोजां मोनलायनाया माबायदि जाथाय जायो मिथिगौना जेनेबा सोरजोंबा एफेयार्स जाबाय मोजां मोनलायबाय गोसो थोलायबाय आरो बिनि गेजेराव मा जाबाय माने बै बे मेरिटनि सिगां हाबानि सिगां जाय जाथाय जायो बै जाथाय जाखांनायनि उनाव हौवाया बा हिन्जावा बिसोर सानैजों उनावहाय गोरोबलायनो मोनला। अके फुराना मोनो खायसे मानसिफ्रा गोदान लुबैयो गोदान सोरबा सासे समायना सिख्ला नुबाथाय बेखौ मोजां माबा मोनसिगोनलाय हास्थायसिगोनलाय बेजों थानो लुबैसिगोनलाय आरो बिनि उनाव सिख्लाफोरनि गेजेरावबो बेबायदिनो जाथाय बेबायदि जाथाय जानायावनो खायसे सेंग्राया बेबायदि नङा आरो खायसे सिख्लाया बेबायदि गाज्रि जाथाय खामानि मावनानै बिदिबायदि गारग्रा नङा बाट खायसे सेंग्राखौ बेबायदि लोगो मोनफ्लाङो सिख्लाफ्रा आरो खायसे सेंग्राफ्रा खायसे सिख्लाखौ लोगो मोनफ्लाङो बेबायदि। स' जायनि जाहोनाव आं बुंनो सानदों स' नोंथांमोना जुदि बेफोरबायदि जाथायनिफ्राय बारग'नो लुबैदोंब्ला फार्स्ट थिंस शेयार खालामलाय भिडिअखौ शेयार खालामलाय अननानै प्लिज फार्स्ट थिं नोंथांमोना मा खालामग्रोनांगोन सिगांग्रो बै बे सेक्स बै बे आथोन गेलेनाय बिनिफ्राय जानगार जानांगोन सिगांग्रो मिथिबायना शेयार खालाम भिडिअखौ। स' उन्दै गथ'फोर दङ जायफोर क्लास 9, 10 ओमफ्राय हायार सेकेन्डारि फरायनाय स' बिथांमोना जे मबाइल लायो मबाइल लानाय लोगो लोगोनो बिथांमोना जेबो आन्दाज मिथिया बयफ्रेन्ड मोनबाय गार्लफ्रेन्ड मोनबाय जास्ट बै सेंग्रायाबो गोरोन्थि मावाखै जानो हागौ बै समाव बिथांमोना गरमा गरमि सोरजोंबा मोजां मोनलायबाय गोसोथोलायबाय आरो बिनि गेजेराव बैफोरबायदि आथोन गेलेलायनाय सेक्स खालामलायनाय बेफोरबायदि जाथाया जाबाय हाबानि सिगां। अके बे सेंग्रायाबो मिथिया उनावसो मिथिलांबाय बे सेंग्राया जे अके आं बेखौ मोजां मोना आं जास्ट बेखौ एट्रेक्सनसो जादों एट्रेक्सन अके एट्रेक्सन। स' फासि नांनायनि गेजेराव बैफोरबायदि जाथाया जायो आरो लोगोसे बेल' नङा न'खरनि जाथाय जायफोर बिमा बिफाफ्रा गावनि गथ'फोरखौ हेरेसमेन्ट खालामो फरायनो लुबैयो गथ'आ माबा मोनसे खामानि मावनो लुबैयो गथ'आ डान्स सोलोंनायानो जा मेथाइ मिउजिक लानो लुबैनायानो जा माबा मोनसे स' बेवहाय हेरेसमेन्ट होयो आरो गथ'फोरखौ गावनि फिसा नङै बायदि खालामो बाथ्रा बाहायो गावनि असे फिसा नङै बायदि बाथ्रा बाहायो। प्लिज अननानै नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोसे आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों नोंथांमोना जे बिनि गेजेराव आं बाथ्राखौ बुंगोन नोंथांमोना बुङो भिडिअआ नोंथांनिया फैयाखै स' नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै गालांदों आरो लोगोसे नटिफिकेसनखौ होआखै थेंक इउ स' माच नोंथांमोननि दारैनो आं दिनै सिलभार प्ले बाटनखौ मोनसिगोन। थेंक इउ स' माच नोंथांमोना मदद खालामनो थाखाय। अके फैफिनबाय बाथ्रायाव स' बाथ्राया बेनो कि फासि नांनानै थैनाय आं माखासे बाथ्रा नुदों दा नैबे सासे मानसि हिन्जावसा गथ' बिराद समायना बिराद मोजां बिउटिफुल गथ' बियो आरो बे गथ'आ फासि नांनानै थैबाय जाहोना मा दा लोगोफ्रा बुंदों बिनि सायावहाय पुलिस इनकुइरि खालाम माबा मोनसे जाथाय सोरजों रायलायनाय माबा मोनसे रायलायनाय पुलिस इनकुइरि खालाम। स' बे गथ'निया मिथिबायना बे गथ' जाय मानसिया फासि नांनानै एसेबां मोजां समायना गथ'आ फासि नांनानै थैदों बिमा बिफानि जेबो आफुदि गैया अब्ला मा जाहोन जागोन नोंथांमोना बुंलाय जाहोना मा? स' बेयाव लाभनिबो माबा मोनसे रिजन थानो हागौ नङा होमबा सोरबा माबा मोनसे बेयाव लाभ खालामलायना मोजां मोनलायलायनानै बोरैबा आथोन गेलेलायनायनि गेजेराव भिडिअ खालामफ्लांबाय खायसे मानसिफ्रा बेबायदि खालामो मोजां मोनलायलायबाय गोसोथोलायलायबाय माबा मोनसे अबेबा हटेलावनो जा माबा मोनसे जायगायावनो थांबाय आरो थांखांनायनि उनाव मा खालामो सोरबा भिडिअ केपचार खालामो आरो बिनि उनाव वाट्सएप भिडिअ कल खालामो वाट्सएप भिडिअ कलावहाय एकदमबारे देखाय ओरै नायनि जबरदस्ति आरो बै सिख्लाया बेबायदि बाथ्रा बुंनायाव कन्ट्रल हायैनि देखायो जायनि जाहोनाव नैबेखौ स्क्रिनशट खालामनाय भिडिअ खालामनाय भाइरेल खालामनो थाखाय नाजायो आरो बै भाइरेल खालामनो नाजानायावनो जाय सिख्लाया फासि नांनानै थैनो गोनां जायो बेबायदि जाथाय जादों। लोगोसे आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों नोंथांमोना बेनिफ्राय जानगाराव थानो गोसो जादोंब्ला बै बे उन्दै गथ'फोरखौ होनदां आंनि फंबाय बिब' बिनानावमोन लोगोसे बे उन्दै
क्लास 9 10 हाई सेकेन्डारि बिकमानो डिग्रियानो फरायानो मा नोंथांमोना बिनिफ्राय बारग'नो गोसो जादोंब्ला नोंथांमोना मा खालामनांगोन बे आथोन गेलेनायनिफ्राय नोंथांमोना जानगाराव थांनांगोन बिनिफ्राय जानगार प्लिज जानगार बिनिफ्राय जानगार खालामनांगोन आरो लोगोसे जानगार जानो हायोब्ला नोंथांखौ जाय मोजां मोनग्रा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा अब्ला बे गारनानै खारब्लाबो नोंथांहा जेबो लस जानाय नङा बियो जेब्ला नोंजों गेलेनो मोनगोन नोंजों आथोन गेलेनो मोनगोन अब्ला बे सेंग्राया नोंखौ गारनानै थांनो गोसो जागोन आरो नोंखौ दुरबल खालामबाय थागोन फरायनाय लिरनाय जानाय लोंनाय मावनाय दांनाय गासैयावबो नोंखौ दुरबल खालामगोन लोगोसे मोजां मोननाय ट्रु गोसो गोथारै मोजां मोनलायनायनि गेजेराव प्रब्लेमा जाखागोन जेब्ला गारलायनो नागिरदों मानो होनबा बे सिख्लाखौ बे सेंग्राया गारनो नागिराखै बै सिख्लाया बे सेंग्राखौ गारनो नागिराखै बेयाव प्रब्लेमा जाखागोन स' बे प्रब्लेमनिफ्राय ओंखारनो लुबैदोंब्ला सिगांग्रो नोंथांमोना मा खालामनांगोन बुजिलायग्रोनांगोन बुजिलायनाया माबोरै जागोन अब्ला जेब्ला नोंथांमोना हरखाबै आथोन गेलेनायाव बारसोमनो नाङा हरखाबै आथोन गेलेनायाव बारसोमनो नाङा मिथिबाय स' नोंथांमोना बिनिफ्राय बारग'नोब्ला बे खामानिया फार्स्ट थिं आरो बिनिखौ बुजिलायनो नाजा बिथांजों माबोरै बुजिलायगोन बिथांनि न'खरा माबायदि बिथांनि आखला माबायदि आरो नोंथांनि सायावहाय नोंथांखौ माबायदि मोजां मोनो जे नोंथांनि सायावहाय मोजां मोनदोंब्लाबो माबा मोनसे ओरैबायदि नांगौ हेन टेन नांगौ मावा दाङा जागोन आं ओरै थोरै नांगौ आं साख्रि मावा सोरबा मानसिया नागिरो आंनि हिन्जावा साख्रि मावदों सोरबा नागिरो आंनि हिन्जावा साख्रि मावनाङा सोरबा नागिरो आं हाबा जाब्लाबो आं साख्रि मावगोन स' बेबायदि हेन टेन खोथा थायो बै बे हेन टेनखौ फोजोबनो थाखायनो नोंथांमोना सिगांग्रो मा खालामग्रोनांगोन बुजिग्रोनांगोन भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय 383 भिउ 395 भिउ 400 भिउ जासिगोन थेंक इउ स' माच गाइस आरो नोंथांमोनखौ आं बुंनो थाङो बे सिटुएसननिफ्राय जुदि बारग'नो लुबैदोंब्ला आं बुजियो नोंथांमोना बेयावहाय गोबां बैसो गोरा आदैमोनबो नायो मादैमोनबो नायो आरो माखासे गोबां सारमोनबो नायो थेंक इउ स' माच स' बिनिफ्राय बारग'नोब्ला जों लाजिनायखौ बन्द' खालामनांगोन माबोरै लाजिनायखौ बन्द' खालामनांगोन गथ'फोरखौ फोरोंनायावहाय अके बे आथोननि सायावहाय बाथ्रा रायलायनायावहाय गथ'फोरखौ बुजिहोनांगोन आरो बिथांमोनखौ माबोरै बुजिहोनांगोन नोंथांमोना अलरेडि मिथिखायो लाजिया फांजिया सोरजोंबा मोजां मोनलायदोंबा माबायदि नोंथां बेजों सोरबा माबा मोनसे एफेयार जादों नामा एफेयार जादोंब्ला माबायदि रिलेशनशिपखौ फोथांना लाखिनांगौ बेनि सायावहाय नलेज होनांगोन सोर बिमा बिफाया आरो जुदि रोङाब्ला एसे मोजां मानसिफोरजों गाइड खालाम आरो जुदि रोङाब्ला गावनि केरियारखौ फकास खालामग्रो फरायग्रो सोलोंग्रो ओमफ्राय बिदिनो नलेज आरजिग्रो बिनि उनावहाय नोंथाङा हिन्जावखौ लानो बा हौवाखौ लानो नाजाबानो जाबाय स' जायनि जाहोनाव दा उन्दै गथ'फ्रा बर' हारिनि गेजेराव गोबां मानसिफोर थैगासिनो दङ सासेल' नङा सानैल' नङा गोबां थैगासिनो दं खोनागासिनो दङ दाख्लैबावैसो फासि नांना थैदों आरो दाख्लैबावैसो फासि नांना थैदों आरो दाख्लैबावैसो शिलंआव सोरबा जोंहा डक्टराबो बुथारजाबाय स' बेबायदि जाथाया जोंनि बर' हारिनि गेजेराव जागासिनो दङ जागासिनो दं स' बिनि जाहोना जाबाय नलेज गियान आरो कन्ट्रल खालामनो हानाय आरो बिनि गेजेराव बुजिनो हानाय स' जों बुजिग्रोनांगोन मा बुस्थुखौ जों जाय बुस्थुखौ जों लानो नागिरदों जाय बुस्थुजों जों फिउचाराव लाइफ बानायनो नागिरदों स' बै मानसिया आंनि थाखाय बेसेबां थोजासे खामानि मावनो हागोन आरो आंखौ बेसेबां अनबाय थानो हागोन आरो आंखौ बेसेबां केयार खालामबाय थानो हागोन स' बेखौ नायग्रोनांगोन बुजिग्रोनांगोन बिनि उनावसो लाब दा आजिखालि जोंनि गेजेराव मा जायो मोजां मोनलायनाया फन खालामबाय रायज्लायलायबाय नुलायबाय फसायलायबाय बास हिट सुपार हिट बाप बिराद बिराद गरम साननि सान्दुङा जाय जेसेबांखिनि गरम ना आरो साना जेसेबांखिनि गरम ना बिनिफ्राय बाब्बा गरम जायो सेंग्रा सिख्लाया आजिखालि जुगाव स' बिनिखायनो आं बुङो रिक्वेस्ट खालामो गोसो गोरबोजों नोंथांमोना बैनिफ्राय बारग'नोब्ला मा खालामग्रोनांगोन सिगांग्रो गावखौ एसे बे मानसिजों एडजास्ट खालामनायावहाय बेसेबांखिनि कन्ट्रल हायो नोङो आरो बै मानसिया नोंनि थाखाय बेसेबांखिनि एडजास्ट खालामनो हायो नोङो बेखौ नायनांगोन सिख्लायाबो सेंग्रानि सायाव नायनांगोन बेसेबां आं बेजों रिलेशनशिप थानानै एडजास्ट खालामनो हायो आरो सेंग्रायाबो नायो बेसेबां आं बेजों थानानै एडजास्ट खालामनो हायो आरो लोगोसे मोनसे बाथ्रा कुइसन ओंखारगोन बेवहाय आं बे सेंग्राजों गोबां मोजां मोनलायबाय आङो 3 बोसोर मोजां मोनलायबाय 4 बोसोर मोजां मोनलायबाय 4 बोसोर मोजां मोनलायनायनि गेजेराव आं बेखौ फोथायनानै आं बेजों आथोन गेलेबाय बे कुइसन ओंखारगोन नङा होमबा मानो गारखो बे आंखौ मानो गारनो नागिरखो बे आंखौ नङा होमबा कुइसन ओंखारगोन स' बेयावहाय नोंथांनि गेजेरावहाय जाय मोजां मोनलायनाय दंमोन ना बेयाव गोबां गेप थानोबो हागौमोन दा माबा मोनसे प्रब्लेम दं बेयावहाय माबा मोनसे प्रब्लेमाथ' दंखागोन नोंखौ खिजान बे सेंग्राया नोंनि आथोनखौ मोननो थाखायनो नोंजों आथोन गेलेलायनो थाखायनो खिजान नोंखौ नेनानैबो दंमोनदां माला मोनगोन आं बिनिफ्राय बे बाथ्राखौ नेनानैबो थानो हागौदां नोंथाङा बेखौ आन्दाज खालामनो रोंनांगोन
फारसेनिफ्राय सान जेब्ला नों रिलेशनशिप जादोंमोन बे जेब्ला नों रिलेशनशिप बेजों जादोंमोन अब्ला फारसेनिफ्राय सान नोंजों जाय मानसिया रिलेशनशिपआव थादों बे सेंग्राया नोंजों मानि थाखाय थादों आरो मोजां मोनलायनायाव बेसेबां सम होदोंमोन नोङो आरो बेसेबां सम रायज्लायोमोन नोंजों आरो बिनि गेजेराव माबायदि नों बेसेबां समाव मा खालामोमोन आरो बै समावहाय बिथाङा माबायदि थायोमोन नोंखौ बेसेबां समाव कल खालामो बेबायदि एभ्रिथिं डिटेल्स नों नायनो हागोन स' सान गासैखौबो सानग्रोजोब ओमफ्राय जेब्ला साननानै नों बुजिगोन ना अब्ला गावनो अट'मेटिकलि बिनि रिजाल्टखौ मोनगोन बे सेंग्राया नोंखौ बेसेबां मोजां मोनोमोन आरो बे नों मा गोरोन्थि मावखो आं मा गोरोन्थि मावखो बे सैथो बाथ्रा ब्रादारमोन आरो सिस्टारमोन मिथिबायना बे सैथो बाथ्रा दा नोंथांमोना आंखौ उन्दै होननानै मा बाथ्रा गिदिर बाथ्रा बुंदों बेबायदि साननो हागौ आं बेफोरबायदि नङा आं जिखिनि आंनाव नलेज दङ आं जिखिनि बाथ्रा बुजिदों बे बाथ्राखौ आं नोंथांनि सायाव बुंदों आरो नोंथांमोना जुदि लायाब्ला नोंथांनि गोसोनि खोथा नोंथाङा बे बाथ्राखौ बुजिनानै जुदि लाइफखौ बरबाद खालामनो थाखाय बै बे अराव ज्रुम बारसोमनो गोसो जादोंब्ला बै बे गोथौ हाखरावहाय ज्रुम बारसोमनो गोसो जादोंब्ला येस डेफिनेटलि बारजुमहैथां नोंथाङा जुदि बे बाथ्राखौ मोनथिखानानै जुदि बे बाथ्रा बेवहाय आं ओरैबायदि आथिं गेलेलायबा आंनि हौवाया आंखौ ओरैबायदि गारनो हागौ बयफ्रेन्डआ हाबानि सिगां ओरैबायदि जाथाय जायोब्ला बे आंखौ सेंग्राया गारनो हागौ ओरैबायदि आच्छा बेबायदि जाथायखौ मोनथिखानानै नोंथाङा जुदि बारसोमनो लुबैदोंब्ला नागिरनो लुबैदोंब्ला बिनि सायावहाय आरो नों एगेन गोरोन्थि मावदोंब्ला बारसोमनो लुबैदोंब्ला येस कन्टिनिउ प्लिज रावबो होबथाया नोंखौ बारसोमहैथां जेबो नङा रावबो आपत्ति गैया बेवहाय रावबो थिग आरो बिनि गेजेराव आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों गोबां माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा आजिखालिनि जुगाव गोबां मास्टार जाबाय आथोन गेलेनायनि सायावहाय मिथिबाय बै सिख्लाया बै सेंग्राजों आथोन गेलेबाय आरो बिनि गेजेराव बे सिख्लाया बे सेंग्राजों माने ब्रेकआप जालायसिगोन बाट स्रो थागोन आरो बिनि गेजेराव गुबुन सेंग्राजों गोसोथोलायसिगोन आरो आथोन गेलेसिनलाय आरो बेजों थांसिलाय गारलायसिनलाय आरो गुबुनजों थांसिलाय बेबायदि जाथाय जागासिनो दं जोंनि बर' हारिनि गेजेराव मिथिबाय बे सियर मा कसम आं सैथो बाथ्रा बुंगोन बेबायदि जाथाय जागासिनो दं आरो प्रेक्टिकेलि मानसिफोरखौ आं मोनदांगासिनो दङ माखासे समफोरखौ स' बिनिफ्राय जानगार जानोब्ला जों मा खालामनांगोन कन्ट्रल खालामनांगोन बेखौ कन्ट्रल खालामनोबा जों फरायनांगोन नलेज आरजिनांगोन गासैनिबो सायावहाय जोङो मा खालामनांगोन जों गावखौनो गाव सानग्रोनांगोन आं मा जानो लुबैदों what I want to become in my life what you want to become in your life you have to think this नों बेखौ सानग्रोनांगोन मिथिबाय नों जुदि सानोब्ला नों जुदि बेखौ बुजिब्ला एसे फकास खालाम गावनि माइन्डखौ नों मा जानो लुबैदों स' बिनि उनावहाय नों डिसाइड खालामनो हागोन बै समावहाय नों डक्टर जानो नागिरदों इन्जिनियार जानो लुबैदों आर्मि जानो लुबैदों सासे फट'ग्राफार जानो लुबैदों सासे एक्टर जानो लुबैदों नों सासे इन्जिनियार जानो लुबैदों स' गासिबो एभ्रिथिं बे माइन्डआव नोंनियाव सफैगोन बबे इजि बबे साबजेक्टआ नोंनि थाखाय फरायनायाव बिराद इजि बे बाथ्राया नोंनि माइन्डआव फैगोन बुजिगोन अब्ला बै साबजेक्टखौ नों चुज खालाम आरो बिनि लाइफखौ नोजोर हो आरो नोंनि फेमिलि बेकग्राउन्डखौ नाय नोंनि फेमिलि बेकग्राउन्डआ माबायदि नोंखौ ओरैबायदि खायसे न'खर थायो मिडियाम न'खरनि थायो बिमा बिफाफ्रा गोबां फोरोंनो सेस्था खालामो बाट गथ'फ्रा फरायनायाव जेबो ध्यान होआ भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय मोजां मोनदोंब्ला प्लिज आं एसेबां मोजां नोंथांमोननि सायाव बाथ्रा बुंदों स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय लोगोसे बेयावनो माखासे बिमा बिफाफ्रा गावनि गथ'फोरखौ बिराद मोजां बेस्ट लाइफ होनो थाखाय नाजायो मिथिबायना बेस्ट लाइफ होनो थाखाय नाजायो अब्लाबो गथ'फ्रा मा खालामो जेबो गोसो होआ जास्ट मबाइल गेमिं बायदिसिना हेन टेन आंनि लाइफआव आंनि बिमा बिफानि रां रुफायानो दंखायो गोबांनो मा दङ गेमाव अलरेडि हाबना थाखाबाय माइनाव आरो बिनि उनाव मोजां मोनलायनाय लोगो मोनबानो सुम्मा साथि मोजां लोगो मोनबानो आथोन गेलेलायनो नागिरनाय बास बेल'सै बाट बेनि उनावहाय जेब्ला गारलायनो नागिरबाय गेम गेलेनाय मा गेलेनाय बेफोरावल' थासै नालाय फरायनाय जेबो गैला जेब्ला गारलायनो नागिरबाय फरायनायबो गैला आंनो जेबो गैला मा खालामबावनांगौ आं बिराद बरबाद खालामबाय लाइफखौ स' बिनि गेजेरावनो मा खालामनो नागिरो हेंगिं खालामनो नागिरो फासि नांनो नागिरो आरो बे जाथायनि गेजेरावनो जायो बेफोरबायदि स' प्लिज आं रिकुवेस्ट खालामो बिमा बिफाफ्राबो बिनि सायाव अबजार्भ खालाम मबाइल होनाय गेम गेलेनाय टाइम होदो बे नोंनि गथ'थारा नोंनि खर' सायाव बारनो हादोंब्ला नों मा जाखो माबायदि नोंनि कन्ट्रल गैलायलायो माबोरै नों जेब्लाबो गावनि गथ'फोरखौ एसेबां खर' गोजौसिम बारहोनाङा मिथिबाय गथ'खौ जुदि खांनो लुबैदोंब्ला मोजाङै खांखा आरो जुदि खांनो रोङाब्ला खांथारनाङाबो मिथिबाय जुदि खांनो रोङाब्ला खांथारनाङाब्लो जुदि गथ'खौ खांनो लुबैदोंबा गोसो होनानै मोजाङै गावनि आन्दारावबो थानो हालायनाय मोजाङै फोरोंनाय मानायावहाय बेसेबांसिम गावखौ बुजिनो हाजासिम डिग्रि लेभेलसिम मास्टार डिग्रि लेभेलसिम बिसोरखौ कन्ट्रल खालामनो नाजा बिनि उनावहाय फरायनायनि उनावहाय जेब्ला साख्रि लानो हानायनाय अबेबा इन्टारभिउ अबेबा जायगायाव बेरायहैनो हालायनाय बै समसिम नों कन्ट्रल खालामनांगोन बिमा बिफाफ्रा मिथिबाय बे गथ'फ्राथ' बायदिसिना बुंखागोन आंनो बैखौ नांगौ आं ओरैबायदि जाबाय आं ओरैबायदि जाबाय आं रोंजोबबाय गासिबो रोंजोबबाय होननानै
नोंखौ मा खालामो बुद्ध खालामो जाम्बा खालामो मिथिबाय आरो नोंथांमोना बेखौ लानानै आंनि फिसाया ओरैबायदि टेकनिकेल रोंबाय आंनि फिसाला मबाइल दांनो रोङो ओरैबायदि मालाय गावसोरनो गथ'फ्रा गोबां रोंजोबखायो आजिखालि गथ'फोरखौ बुलायनाङा जेबो रोंजोबखायो बेबायदि बाथ्रा होनानै बेबायदि बाथ्रा बुङै बुङै बिसोरनि खर'खौ गोजौआव खालामबाय आरो गोजौ खालामै बिसोर मा खालामदों मा जादों जेबो फात्ता गैया पेट्रलनि बाइकनि थाव नांगौ बास फैसा हर 2500 पेट्रल बाइकनि थाखाय सुथायनांगौ नङा होमबा स' बेबायदिनो दा गाज्रि मोनगोन सोरबा सेंग्राफ्रा आंखौ बाट गाज्रि मोननानै खुनु लाब गैया सैथोआ मा ट्रु इज ट्रु सैथोआ जेब्लाबो सैथोखा स' बिनि जाथायाव माखासे सुबुंफोरा बेबायदि नङा जानो हागौ बाट माखासे सुबुंफोरा बेबायदि जाथाय जादों जायनि जाहोनाव बैबायदि जाथाय जानायनि थाखाय दिनै बे मेटार्सआ ओंखारदों बेबायदि कन्टेन्टआ ओंखारदों बेबायदि बाथ्राया ओंखारदों आरो बेबायदि बाथ्रा ओंखारनायनि थाखायनो बेबायदि खौरां मोननायनि थाखायनो बेबायदि बाथ्रा दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव लाइभ फैदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ सो माच गाइस गुड इभिनिं मोजाङै न'आव थाबाय थाबानो जाबाय आरो जोंनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव गासिबो मोजाङै थानोब्ला गथ'फोरखौ नायनोब्ला जोङो कन्ट्रल खालामनांगोन गथ'फ्रा आरो लोगोसे जोंनि बिमा बिफाफ्राबो बैसोरनि जानाय थानाय मावनाय दांनाय फरायनायनि सायावहाय नोजोर होथारनांगोन you have to focus on your child you have to focus on your children thank you so much guys खुलुमबाय जय बर' हारिनि जय thank you guys bye bye